हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरबाय। नोंथांमोना बेखौ सिनायो जानो हागौ, बियो जाहैबाय ऋषि कापुर। रणबीर कापुरनि बिफा ऋषि कापुरा बिथांनि जिउआबो दिनै सोरगोआव थांबाय होननानै जों मिथिनो मोनबाय। माने बिथाङा थैबाय। बिथाङा टटेल 67 ना बेसेबां बोसोर जाबायमोन, नाथाय बिथाङा केन्सार बेरामजों थैदों होननानै जों खोनानो मोन्दों। मुम्बाइनि हस्पिटालाव लांदोंमोन बिथांखौ, नाथाय लाखिनो हायासै। बिथाङा माने जिउ गोमाबाय। बिथांनि न'खरनिसिम आंनिफ्राय माने आं कन्डलेन्स खालामबाय। लोगोसे बिथाङा सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथोंसै। आरो बिथाङा माने बहुद मुंदांखा फावगिरिमोन जोंनि हिन्दी मुलुगाव, माने बलिउडआव। नोंथांमोना नायब्लानो मिथिखागोन बिथाङा सोर। मोनसे बिनि गानखौ आं एगजाम्पल हिसाबै खोन्थानि। फायलिया हो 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 हो, खोनाबाय दा नोंथांमोना बे गानखौ? फायलिया हो हो होननाया बेथा ना मा फिल्मनिमोन बियो, ना सरगमनिमोन? बे मुभियाव दङमोन आरो बियो। आरो गोबां मुभियाव दङमोन बियो। रणबीर कापुरनि बिफामोन बियो। बिथाङा जिउ गोमाबाय। नोंथांमोना नायबानो बुजिखासिगोन। बाय बाय।